दिनै जों फैलायबाय गांगु फाग्लादों आरो आंदों दायो जोङो माने बेरायनो थांनो नागिरदों आरो ना अखा हानानै खामानिबो जायाखै दा ओरैनो बेरलाबायनोसै मा खालामबावनो अखायानो गारनो रोंला दुर्गा फुजानि अखा हागासिनो दङ बैफोरथिं ओरैनो बेरलाबायनो होननानै थाबायलाबायदों जों नै बेरायहैलाबायनोसै बिथिं दसे मा नुयो मा नुवा नायथिंलाबायनि रिजार्भफोरखौनो खामानि गैया मा गैया रुमाव मालाय बेसे जिरायना थाबावनो जा बरिया साफा नाङो मेन रड मोनसिगोनबो नै ओइ मेन रड मोनबाथाय ओरै बबेयाव मोनहैयो बेरायलांगासिनोसै थांगासिनो दङ बहा बहा मोनहैयो नायलांबाय थादो नै ओइ दाना मालायनि गारियावनो दसे बिलिरनानै थानो नायनि आङो मेंबाय जिराय हामसै आं दसे मारै मोनो दसे जिरायनानै थांसै आङो मालायनि आंनि गारि होनब्ला आंबो बिदिनो बायनो सानदोंमोन र' गारिखौ लासैनो बायनोसै नै बेनो गारिया नै मोनफैखाबायानो होनदों जेन मेन अट' मोनबायलै अट' गाखोबाय जोङो दाना मोनसे लागावबाय अट' मोनफैबाय थाबायना फैनानै अट'जों ससे थांलायनोसैलाय आरो बिथिं बेरायहैनोसै